जागासिनो दुर्गा माखो दालाबोबाय बिदायनो थाबाय थादो लोगोफोर दामना नायलायबाय थादो आरोना माबाफोर बुंदो दिनै फिनिशिं आरोना दुर्गा फुजा लास्ट जेनेबा माबाफोर एसे बुंना होदो आरोना दिनै जोब्बाय दिनै दा बिदायानो थांनोसै आरोना थांगासिनो दं जेनेबा नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोरा टिप खालामालासेनो ना आरो पुरा मेंबायलाय लोगोफोर नोंथांमोना नायलांदो आरो दैसायाव मोनहैबाय आरोना लोगोफोर दैसायाव मोनहैबाय दैसायाव बेयावनो आरोना बेयावनो फाथायगोन आरो जेनेबा दुर्गा माखो जोंहा जाखांबाय बिसोरखौ मुङा गालांदोलै नायलांबाय थादो लोगोफोर फिनिशिं आरो जाबाय खुलुमबाय बिसोरला खुलुमबाय माफोर बुंनो होदो जेबोथ' बिथ'वाखै बिमानिफ्राय बिमानिफ्राय जि होयो आरो गोसोनि मथे लागोन आरो बोला दुर्गा माँ के ओ माय गॉड आला Oh my God! नोंथांमोननि थाखाय बहुत खस्थ' खालामदों जाहाथे नोंथाङा शेयार खालामो लाइक खालामो कमेन्ट खालामो कौन है ये लोग कहां से आते हैं दुर्गा पूजा Bohong itu kalau main mix by, oh my God, India pura pulling je kalau main dia pulling je, ini susah. Zubta kesri jadi logoper. खेसरी भाई टेस्टी नांदो ना दे भाई खेसरी भाई खेसरी जादों नामा दे गोथाव जादों ना दे एक बार पावना जागोन र' दा जागोन खेसरी जाबाय दा खेसरी बेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन